दे सानफ्लांथाराखैमोन। नों बुंनायखायसो आंनि मेलेमाव फैबाय। आयै, थारैनो रियाना आंजों जोबोर मोजां मिलायनायनि गुबै जाहोना बिनानाव दैजिखौ आरो रानिखौसो मोनफिननायनि एक्टिं नङाथ'। आयै, दा मा खालामनांगौ? ओरैनोलाय दैजि आरो रानिनि खोथाखौ नोंनि सिगाङाव खनसेसो मालाबाफोर बुंदोंना बुङाखै? बिदिथ' दिनैसिम जेबो बुङाखै आयै। गाव गोसोआव सानो नामा आं बेखौ बुंनो हाया, नाथाय दिनैसिमथ' आंनि सिगाङाव बेफोरबायदि बिसोरनि खोथा जेबो रायखाङाखै। आयै, दा मा जानांगौ? दे फिसा, जोंसो सानदों, नाथाय जावैसोआ बेबायदि सानाखैबो जानो हागौ आरो जोंनि बे साननायखौ जाहाथे जावैसोनि खोमायाव हाबा। जागोन आयै, नाथाय नों बे खोथाखौ दे आंनो बुंबाय, आं जोबोर मोजां मोनबाय। आं बेबायदि सिन्था मालाबाबो खालामफेराखैमोन। आयै, अब्लाबो आं गावनो साबधान थानाया मोजां। आं गावनि माखासे हा-हुनि लेखा लेखि आरो माखासे बे नखरनि साबिफोरखौ आं बिनि आखायाव माब्लाबाबो गथाया। आं गावनो बे नखरनि गासै दायित्वखौ रिक्स लागोन। नंगौ आयै, नों थारैनो बोरैबा रायखांनानै होबाय। बोरैबा जायाब्लाथ' मोजां, आरो बोरैबा नों जुदि बुंनाय बायदि जामारोब्लाथ' आयै। नङा माथो, गुदि गैया बिजौ गैया, जेबो दं मोनथिया, बोरैबा हरखाब एक्सिडेन्टलि जानानैसो नोंसोर गोरोबलायनाय। एसे गावनो हुसियार था, आरो जाफुंखौबो अनफ्लानानै नोंखौ हाया जाफुंखौ फुस्लायनानै बोरैबा गासै डकुमेन्ट्सफोरखौ, हाफोरनि न'फोरनि गासै डकुमेन्ट्सफोरखौ लानानै बोरैबा खारनोबो हागौ। बिनिखायनो नोङो जाफुंनोबो जाहाथे एसे हुसियारखौ दोनखायो। आयै, बे खोथाखौ रायलायथ'ला नामा? बोरैबा सफैनानै खोनाबा आरो जारला जागोन। आयै, बे बिसयखौ दोनथ'दो। आयै, दैजि आरो रानियालाय दा गावनि बिखुनजोनि न'आव दङ ना हौवाजों थांबाय? बिसोरहाबो मा जागोनसो आरो। गोदो फार्स्ट थांग्रोम मोनग्रोमावलाय बिमानियाव फनाव बुंहरसोनाय दां, बिराद अनो, बिराद जोथोन खालामो, बायदि बायदि होननानै बिराद खोनानायमोन। दाखालि माथो बिहाव बिखुनजोजों नांलायनानै न'आवसो थाफैदोंमोन। हौवाया फैनानै जोंहानि न'निफ्रायनो लाना थांबाय। माब्रै मा जागोनथाय बिसोरबो। थांगोदानावलाय जा मोजां मोजां खोनादोंमोन। दा माथो हनै बिखुनजोफोरजों गोरोबनो हायानो, माबा बिखुनजोफोरा फिसौखौ बिहामजोखौ अयथासार खालामो होननानैसो खोनादों। मा जाबावगोन, गोजोननायानो गैला बे गथ' सासेनियाबो। बेथ' जाखासिगोन, गुबुनजों थांफ्रामनानै गुबुननि गथ' लानानै आरो मालायनि न'आव थांफिननायाथ' बेथ' जाखासिगोन। गाव सैसोनानै थानो हानांसिगोन। बे बिहाव बिखुनजोआ जेसां जि खालामदोंब्लाबो हौवाया जुदि दैजिजों दङब्लाथ' बारा अरजानाय नङा। जानो हौवायाबा दाबा माबायदि बेबहार खालामो। आंथ' फनबो खालामनाय जायाखै, रायलायनायबो जायाखै। बिमाजों रायलायबायदोंदां, आं जेबो मिथिया। आयै, जानांगौ बिसोरो सफैबाय खोमा। थौदो न'आव थांनोसै। थौ। आरो जों बिमा फिसाखौ साइडआव फैलायनानै बिदि जिरायलायनाय नुबा जावैसोआ गुबुन सानलायगोन। बिमा फिसा माबाफोर खोथा दालायदोंदां होननानै सानलायगोनसो। थौदो थौ। दिनैलाय माथो जाखो? दिनै सिखारनायाबो लेट जाबाय, आरो नै ओंखाम संग्रायानो माबा सुइसानो जाला। दा सासेया खामानियाव थांनो दिरि जालायलांसिगोन, रायजानायसो जालायलांसिगोन। हारे माथो जामारखो दिनैलाय? माबे मा जादों आयै? नै आं मैया फुङावसो ओंखाम संथारदोंमोन, दिनै आरो माबा सुइसानो जायाखै। दा नोंनि आफानो खामानियाव थांनो ओंखाम जालांनो लेटसो जालायलांसिगोन, रायजानायनिसो खामानि जासिगोन। अ आयै, बेना मैया आं ओंखाम ओंख्रि संनायाव आं मैया मा मोनसे मावदोंमोनथाय, आंनि आखाया नांनानै पाकायाव गोलैनानै सिंनि बे ग्लासा गावबाय आयै। मा? मानोथो खोलैखो नोंलाय? मावनो रोङाबा मानो मावो? सि मानो बेबायदि नोङो? मिथिगौ नोङो बेसे दामनि बायदों बेखौ? हामबाय आरो, मालाबा गेस जोबना थायो हाखु दाखु ओंखाम ओंख्रि संनो। एसां मोजां कारेन्टनि ओंखाम संग्रा बायबाय, बेखौबो नोंसोरो खोलिनानै हामा खालामलायबाय। मा बेसां गोबाव जादों? दान मोनसेखौनो जायाखै। एसां दाम होनानै बायनानै लाबोदों, बेखौबो सोखावबाय। जा दाना। इनकामावथ' गैखाया, नखरनि बुस्थुफोरखौ खहा खालामनायल' नोंसोरो। दैजि, आं नोंसोरखौ न'आव दोननानै फैनोसै। नोंसोरनि टिकेट दानहैनोसै आं दिनै। नोंसोरखौ बेयाव दोनबाय थायोब्लाथाय आखायाव थाइसेबो फैसा जमा खालामनो हानाय नङा। गाबोन बेखौ सिफायलाय, गाबोन बैखौ बायलाय, गाबोन बैखौ बिदि खालामलाय। मा जागोन बेबायदिबा? आं नोंसोरखौ दोनहैनोसै न'आव, टिकेट दाननानै दोनहैसै आं। जागोन दे, नों दिनै टिकेट दानोबालाय दानदो। नाथाय बाम्बुला, आं नोंखौ गुरैयैनो बुङो, प्लिज, आं आंनि न'आव थाहैगोन। आं नोंसानि न'आव थाहैनो हानाय नङा। आइया जोंखौ एसेबो मोजां मोना। न'खराव नांलाय खमलाय असान्ति बारा जाबाय थागोन।
आं न'आवनो थाहैगोन प्लिज। दैजि अख्रा दा खालाम दै। नों मानो बुजिया? नों नोंनि न'आव थाहैनाय लोगो लोगो नोंसोर बिमा फिसानोबो आं खरसा हरनांगोन आरो बिथिं आइयाबो खरसा जानो फैसा बिहरगोन। आं सोर सासेनो हरनो? दोनगोनसो ना नोंसोरनोसो हरगोन ना नोरै न'आव आइनोसो हरगोन? नोंसोर न'आव थायोब्ला सासेनो ज' हरनायानो खरसा गासैनिबो जाबाय। मानो बुजिया दैजि? दैजि मोनसे खामानि मावगोन आं। नोंसोरखौ दोनहैयैनि सिगाङावनो आं न'आव खनसे थांनानै फैगोन। आं आइजों मोजां रायलायगोन आरो आं आइखौ बुजायनानै गारबोगोन। आं आइजों रायलायखांनानैसो आं नोंसोरखौ दोनहैगोन। प्लिज दैजि, नोंनि बिमानि न'आ नोंनि न' नंला, आंनि न'आसो नोंनि न'। नों आंनि न'आव थाहैनो नांगोन। बिखुनजोजों थाहैनो एसेबो गोसोआनो गैया। मा जाखोथाय? माथो बाम्बुलाया आंखौ आलो गोजोन दोनगोन, अनगोन, सुखु दुखु हेफाजाब खालामगोन होननानै एथ' गोदै गोदै रायलायनानै आंखौ लानानै फैबाय। दा माथो हनै मोनसे मोनसे दासो नुलांगासिनो गुबै महरखौ। गोदानावथ' बिखुनजोआबो हौवायाबो जाबायदि माथो दिन्थिदोंमोन, नाथाय दा जामलांनायखायनो दासो गुबै महरखौ दिन्थिलांगासिनो। मा होनबासो हाबा जाफ्लांबाय आं। एथ' उन्दैनिफ्रायनो फिसाखौ हारसिं खांबाय बाबाय फेदेरबाय, खस्थ' मस्थ' थाबाय। दा फिसा देरनानै दासो सिन्था गैलामोन आंहा। गोसोबायदि फिसाखौ दोननानै गोसोबायदि हारसिं खामायना जानो हागौमोन। रावनिबो खोथा खोनासंनांनाय नङामोन। मानोबासो जाफ्लांबाय आं। जायैयानो मोजांमोन। फिसाखौ लानानै हारसिं बेसेबां आलो गोजोन संसार जानो हागौमोन। थै, आं हाबा जाफिननानै जा गोरोन्थि मावबाय। आंखौ जेसेबांखि जेखि बुङा मानो, फिसानि सायाव जुदि आंनि नोजोराव सोरबा अयथासार खालामोब्ला मानोबा एसेबो सहायनो हाया। दा फिसाजोआबो उन्दै, बैसो गिदिर जानायबालाय फिसाजोखौ न'खर मोजां नायनानै हाबा हरब्लाबो आंहा मोनसे टेनसन फ्रि जागौमोन। नाथाय दाथ' बैसोआबो जायाखै। आबै नों दंफैयो माथो। देवानि, बहा थाङामोन नोङो? न'आवनो थायाना नोङो? दिनैनिफ्राय बेरायनो मोनबावगोन सानदों बियो। गाबोन सबनिनो इउनिट टेस्ट परिखा दङ। दिनैनिफ्राय बेरायनो मोनलाथ' बियो। दिनै जि बेरायबाय। एबार खनसे बियो जुदि इदि सानथ्रोब बेरायनानै थाहैबा लावथिसो मोनगोन बे आंजों। थांद' आथिं आखाइ सुहैद' जल्दि। आथिं आखाइ सुनानै डाइरेक्ट लेखायाव जिरायहै। आं साहा फुदुंनानै आबैनो होग्रोनि, बिनि उनाव नोंनो हैगोन। लेखा फरायनाय नुवाबाथाय दिगदारसो दङ नोङो। जागोन दे आफा, दावदै आमलेट खालामना लाबो। थां। आफा, आं फरायनोनो गोसो गैलालै आफा। आजिखालि माथो फरायबाबो साख्रिखौनो मोनला। आफा, क्रिकेट फोरोंग्रा फैगोनलै बहाबा, फुटबल गेलेग्रा फोरोंग्रा फैयोनो बहाबा। आं फुटबलफोरखौनो सोलोंना लानोसै नामा? फुटबल गेलेनानैनो जानोसै नामा आं उनाव? बिराद सेंग्रा देरब्रेबायना नोङो। फरायनायखौ गारनानै फुटबल गेलेनो फैदों। नों फुटबल गेलेनानै जिन्दागि खुंनो सानदों नामा नोङो? जिउ संसार न'खर खुंनो सानदों नामा नोङो? नों फुटबल गेलेनानै एथ' थाखा खामायगोनब्लालाय जोंनो आंबो मावा दाङा आराम जिरायना जानोसै। जाहोनो हागोन नोङो? बिदि नङाब्रा आफा, माथो आजिखालि फुटबल गेलेनानैबो इसां फैसा माथो मोनोनो। माथो फुटबल गेलेनानैबो मोजां प्लेयार जाबा माथो साख्रिबो मोनलायलायोनो माथो। सिरि खोनासंबाय थानि आं। आंनि फिसौनि सायाव थारैनो बेहा बेसेबां गुरुत्व दङ। आंनि फिसौखौ थारैनो बियो जिउजों गोरबोजों बजबदों होननानै दिन्थिफ्लादों आंनि सिगाङाव। नायनि आं जेबो बुङा। आं बिनि गासैखौबो दिनै हमदांजोबगोन। बियो आंनि फिसाजोखौ लानानै साननैनि थाखायल' ना अराय समनि थाखाय? खोनासं जाफुं, गोदोनि दिना जि थांबाय, दानि दिना गोदोनि बायदि नंलिया। नों मा सोलोंनो गोसो सोलों, नोंखौ बादा होआ। नाथाय सिगां फरायनायखौ सेथि खालामग्रो। नों क्रिकेट सोलों, नों फुटबल गेलेनो गोसो गेले। बेजों लोगोसे नों फरायनायखौबो आगबारि। फरायनायखौ गारनानै दे नों बेफोराव गोसो होगोन बे नङा। नों दा सान जे आं फुटबल गेलेनानै आं ओंखाम जागोन, बेखौ नों माब्लाबाबो दा सान। आरो बियो माब्लाबाबो जानो हाया जे नों फुटबल आन्था गेलेनानै जे नोङो ओंखाम जागोन। नों दिनै हारसिं, नों दिनै बिमा बिफानि सायाव मबाइल रिसार्ज नांगौ, नों मबाइल रिसार्ज मोन्दों। नों बहाबा थांनो मोन्दों, नोंनो बहाबा थांनो बेसेबांखिनि फैसा नांगौ नों मोन्दों। नों दिनैसो बेखौ मोनगोन। नाथाय गाबोन नोंबो सासे गथ'नि बिफा जागोन, नोंबो सासे हिनजावनि, नोंबो सासे हौवा, नोंहाबो दायथ' गोनां जागोन। अब्ला नोङो बै समाव नोंनि बे फुटबल आन्थाजों नों न'खरखौ फिसिगोन? बेबायदि नों माब्लाबाबो दा सान। मालाय बै फुटबल गेलेग्राफोराबो सोरबा साख्रि गोनां, सोरबा बिजनेस गोनां, सोरबा बेपारि,
बिसोरो फुटबल आन्थाल' गेलेनानै ओंखाम जाया नङा मालाय बिसोरनाबो गाव गावनि पार्सनेल राहा लामा दिरुननाय दङ जेब्ला सम जागोन गेलेनो फैगोन बेफोरबायदिसो नोंनियालाय मा फरायनायखौ गारनानै फुटबल सोलोंनो नों फुटबल गेलेनानै नों मास मोनसेयाव मालाबा 5,000 मालाबा 10,000 बेबायदि मोनगोन नोंथ' बोसोरसेयाव 12 मासाव नों 12 मासावबो दे नोङो गेलेनो मोनगोन बा नोङो देरहागोन बा नों 12 मासावबो नों फुटबल गेलेनानै फैसा मोनगोन बेथ' नङा नों फुटबल गेलेनानै बोसोरसेयाव नोङो खननै देरहानो हागौ नोंनि टिमा बोसोरसेयाव खननै देरहानायाव नोङो हयथ' 20,000 बाबो नों 20,000ल'सो मोनगोन बे 20,000 फैसाजों नोङो बोसोरसे 12 मासखौ नोङो दैदेनगोन सानदों नामा हो गथ' नों बेफोरखौ बुजिदोंना बुजियाखै नोंनि 10,000 फैसाया सानसेनिल' मास मोनसेखौ दोनथ' सानसेनिल' नोंनि 20,000 फैसाया नोंनि साननैल' अब्ला नोङो बे साननै दिनखौ लानानै नों बोरै नोङो बोसोरसे संसारखौ सोलिनो बेबायदि नङा फरायनानै गुबुन मोनसे थांखि ला सिमां ला बे गेलेनाय मानाय बियो ओरैनो सा साग्रांल'सो मिथिबायना दिनैनिफ्राय जुदि नोंनि खुगानिफ्राय बेफोरबायदि खोनायोब्लाथाय बुगोन आं नोंखौ गथ' दिनैनिफ्राय नों बेफोरबायदि आंनि सिगाङाव भुलावबो दाबुं फरायनायखौ सेथि खालाम जल्दि फरायहैबा फरायहै जागोन दे आयै एसेथ' नोंनो साहा फुदुंनानै होनो हायाखै बायदि मोनखादों आंबो बिथिं डक्टरनाव थांनो गोनां जाबाय आयै र' आं नोंनो साहा बनायनि दे जागोन दे आंथ' जावैसोखौ अराय समनि थाखाय ना दसेनि थाखाय आंनि फिसौ आरो फिसाजोजों गेलेदों सानदों आं बेखौ आनजाद नायदों आरो नोजोर होदों नाथाय गावनि असे फिसाखौ गावनि थैजों जोनोम होनाय गावनि असे फिसाखौबो हयथ' सोरबा बायदि बिफाया बेफोरबायदि बुजाया नाथाय बियो दसेनिल' ना अराय समनि थाखाय आं बेखौ बुंनो हाला नाथाय बेथ' आंनि फिसौखौ मोजां लामा दिन्थिदों आंनि फिसाजोनि सायावबो बेसेबां मा अननाय दङ बियो आं नोजोर होनो नांगोन आं जावैसोनि नोजोराव नुजायालासे सिरि बबेबा आन्दो जायगायाव थानानै खोनासंखोमानो नांगोन आं थायोब्ला दिन्थिफ्लानानै मोजां रायलायफ्लानोबो हागौ मोजां बेबहार दिन्थिनोबो हागौ बेनिखायनो आङो साइड थानानै आं नोजोर होनायानो मोजां जागोन मानोना खबर गैया दबर गैया मालायनि जिउखौ बासायनायाव फिसाजोआ जामब्रनानै थानाय बेसेबां मा आंथ' मिथिनो नांथारगोन बिमा जानानै फिसानि संसारखौ आंथ' नायनो नांथारखासिगोन थांनि र' आं साइडआव थाखोमानानै नोजोर होनो